Tini जों Simna constituency joto adong rongno tui pipra mothani kaisa panda जों Esrai Bazar ongano di center khlai kya bleke na khatungkha tamni hingkakai buskangni chongmario sini bubagra pipra hasteni lukurongni thani bongni je naikol phan hinani bagai je bataileni jibo je saklai mano tini je o panda o manjangnai bebak adong rongno khakujaka जों तेबो खाथुमखा जे गोबांमा हामसायनि ताबो कताल बिभिन्न जारा आगियो विभिन्न रिजनल पार्टी रगो खायतंनाय बा विभिन्न नेशनल पार्टी रगो खायतंनाय बरबतिनि पिपा मथाव फायै दंगो हंगाखाय जों खाख्लायो बुसखांनि सालो जों तेबो बरक माननाय अ सबावो बुबाग्रानि सबाव जों लगि माननाय के जों तिनिनि पान्दावो जों अमबो पकचापना हलायका बुसखां सिमना कन्स्टिट्युएन्सि एलाकाव गोबांमा जागाव जों बाजार सभा खालायनानै बो जों तिनि पकचाप नाहरका एखाय ताबुकनि सिमि जों खानानि सिमिनो कामि कामि आमसायो बो जों ताबुक उनखौ खालायनाय मिटिं खालायनाय गामिनि लोकरनो बुबाग्रानि कगनो सायखनारिनाय दा ताम खायनो नां ताम वान सुगै दं जों आबनो तै सालानाय एखाय ते कायसा जों बुथ कमिटि जेखाने खायजाका आबो तो तंनाय न बे ताबु जे खाजियाखौ आबो गो होनाय एखाय जों तेबो खातुमका जे जों तिब्रा मथाबाय आइपिएफ तिरो एलेन सुमानि फरेचिनि फान तेबो कराखा तेबो राख खायनि जों वानसुगो तामनि हिनबा जों साल कलकमा अरायफोर रोंलाय तंलाय माने जोंनो खागै बिभिन्न नेशनल पार्टी रक थुङै तंमानि अबो ताबो थुंनानै ताय सेक्युरिखा जों थांचांखा गाय खाना 24 तारिख आरबो तिब्रा मथानि गोबांमा बरक गोबांमा सिकला सिकलि बुरा बुरैसो परिनाय बेबागनो खाना बो जयन थानाय थिं बुबागाराबो थानाय हिनै जों तेबो खातुंखा जों खाख्लायो बुसखांनि सिनि बुबागारानि तैफांबाय जे सभा तिब्रा मथानि जों आरो खोप्लायनाय एबं अ हानि बोसारो अ हानि दफारो बरफ फियक जानाय जों हाति फिलमाननाय एखाय जों सिमनामसानि जत लोकनो नि जों सिमनानि कन्स्टिट्युएन्सिनि जे चिनि ब्लक हयते आसुकमानि दा इलेक्शन कमिटिनि हयते जे आसुकमानि एखाय आबोनि बे जों सिमनामसानि जत लोकनो बुसखांनि सालो जों सभाव मानानि मुसुंगो लजिमानानि मुसुंगो एखाय चिनि बाजार सभा फानंखौ बा जनसभा फानंखौ बा गामि सभा फानंखौ जत जागावनो फायखाय फाय माननायनि बागै जों बरनो तिनि फाति याफारका फाति रिवैनो जों तिनि जत ताहाय ना हाय ते खाकाहाम ते खामदामा याफारि तिनि बक्समावरन मुथाका जतनानि खामदा